रौता समष्टियाव जोंनि बुथ सन्मिलनि जादों आरो 40 समष्टियाव बुथ सन्मिलनि जागासिनो दङ। रौताया एसे लेट जादों कारन बेवहाय साननैसो सिगाङाव बेनिफिसारि मिटआ जालांबाय। दा आङो नुदों जे जोंनि UPPL हान्जा हिसाबै 40टा समष्टियावबो गोख्रोङैनो दङ। जोंनि बुथ कमिटिफ्रा जोबोद गोख्रोङैनो दङ। बेजों लोगोसे जोङो नुनो मोन्दों जे जोंनि प्राइमारि कमिटि गासैबो मोजाङैनो दङ। दा नंखायनो 2020 मायथाइयाव जेरैबायदि बिसायख'थि जादोंमोन बिनिख्रुइ डाबल स्पिड, डाबल एनार्जि आरो डाबल अर्गेनाइज जानानै UPPLआ फैगौ 2025 बिसायख'थियाव जों बाहागो लागोन आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आगोलनिख्रुइ जोङो हयथ' 3 गुन बारा जोङो समष्टि देरहानानै सरकार बानायगोन। BJP आरो UPPL जथाय सरकार सालायसेयावबो दिनै BJPआ सावरायालासिनो हारसिं डिसिसन सावरायनाया बियो सोलिगासिनो दङ। जोंबो जोंनि खामानिखौ मावदों, BJPआबो BJPनि खामानिखौ मावदों। जेब्ला सम फैगोन अब्ला नायगोन। मा होनदो? बिसायख'थिनि हाद्रिया अखा हाबाय थानायावथ' गुफुंनाय नङा, जेला अखा गागोन अब्ला गुफुंगोन। BTCनि डेपुटि चिफ बिथाङा मोनसे बाथ्राखौ फोरमायदों, दिनैनि समाव जुदि BJP आरो UPPLनि बायदिसिना खैफोद जायोब्ला बिनि दायनिगिरिया दिलीप शइकिया जागोन होननानै। बिथांनि बियो गावनि बुंनाय बाथ्रा, बेखौ लानानै बारा बेबायदि राजनितिनि बाथ्रा जेबो गैया। जों नुदोंमोन थांनाय बाराव महिलारिया हेलिकप्टार बिरहोनायनि बाथ्रा, नोंथांमोना मा जोङो गामि गामि बेरायगोन, गारि लानानै रायजोफोरजों रायलायगोन। BJPखौ गिदों नामा UPPLआ दिनै? बिसायख'थियाव बयबो बाहागो लायो, गिनाय गियैनि बाथ्रा गैया, गिनांगौ होननाय जेबो थासारि गैया। जेराव जोनोम जादों, जेराव जोङो संग्राम खालामदों, जेराव रायजो राजानि खामानि मावदों, बेवहायथ' गिनायनि थासारि गैया। जि समाव गिलु बालु सिलाय बारु दङमोन बै समखौनो जों सौसिबोबाय। जि समाव जोंनि मानसिफोरखौ सोरबाया माने मेगन गोजा नायोमोन, सिलाय दिन्थियोमोन, माने नांनायनि नाङैनि फैनो नाजाफैयोमोन, दा बै समावबो जों बेखौ सौसिनानै फैबाय। दा दिनैनि समावथ' रावखौबो गिनायनि बाथ्रा गैया। सिंनि बाथ्राखौथ' दा बुंनो हानाय नङा, लासैनो बुंगोन उनाव।